TWA long live, YTA long live, Babang Rana Bising Jeng Kira Tamti Polen Shang Loi, Babang Rana Bising Jeng Kira Tamti Polen Shang Loi, Sineman Kanyo Sarane Bagai Bodol Phai Bai De, Kuna CPM BJP IPP Yakre Panjang Long Khabai Kubai Lam Sugo, BJP CPM IPP Yakre Panjang Long Khabai Kubai Lam Sugo. जों दिनै तमाकारियाव कायसा जोंनि लोगो गौतम पान्डा दिनै चिनि पान्डानि बिसिंतै 16 फेमिलिनि 57 भोटार बीजेपी आईपीएफ याकरै चिनि बदल हापायमानि बागै जे फाइनालावनो जों खाबाय खुबाय लामसबो चिनि बुबाग्रानि खानसानि मारियो बरफ फायमानि बागै कै जों अमनो साइमानका जों 16 तारिख चिनि जे चंबारि तै 2 तारिख चिनि रिजाल्ट आरो रिजाल्टनि दिनाव जों बेबा अजागा जों थानसाखाय जों आदिनो तंथंलायनाय मोसालायनाय ते चिनि थिनांनि बागै चिनि बसाबुतिरनि बागै जों वानसुगै 16 तारिखनि बुकनो जों दफानि बागै बुथिनि चिनि त बुदिलायन थादिनि जों जतननो कबक जाओ बीजेपी नि चिनि दा सुना सरन बीजेपी थांजा तमानि तिनिबो जोमाय बासे किबिलि फैखाते बिन बागै गोबां जे फेमिलि दंनाय बरफ फायबि हामबाय।